रायजो राजानिसिम आं दिनै मोनाबिलियावहाय मोनसे फोसावनो सानदों। फोसावनाया जाहैबाय मैया दाखालि सानै साथाम मानसिफ्रा आंखौ बुंदों आङो चेयारमेनखौहाय बिनायालाय बिदों, बे खोथा सैथो। थारमाने आंखौ बुंदों बथलसे जौ लोंनानैहाय बिग्रा आरो बथलसे जौनि थाखाय मदना बिपिएफनि बायदि बिदों, बे नङा, बे नंखाय। ओमफ्रायहाय आंनि बुंनाया बेनो, गसाइगावआवहाय जिरन्दा दं, आदा इस्लारि दं, राजिब दा दं, बिसोरो पार्टिनि लिडार। बिसोरो मोनसेबो मिटिं खुङाखै आरो मिटिं खुंनानै बाहा डिसिसनखौ लायाखै। राजिबनि न'आवसो गावसिनि भारा थाग्रा न'आवहाय लादों। मिटिं लिंनानै लायोमोनब्ला आं बेखौ बुङामोन। आरो प्लास आबार आं सानदों, आरो आंनि पार्सनेल खोथा नङा बियो, बयबो बे खोथाखौ खोनासंनानै ला। आंहा गोजौआवबो लिडार गैया, आंहा गोदोनिफ्रायनो बे पार्टियाव दं इनभल्भ, आं पार्टियावनो थाबाय थागोन। आङो सासे सानै मानसिनि थाखाय आं बे पार्टिखौ गारनानै खारा, आरो आं जौ बथलसे बथलनि थाखायबो नङा। आंहा लुबैनाय दं थिग, आंहा मोन्थायबो दं। आं एथ' बोसोरनिफ्राय खाथिनाय, जौ बथलसे गंनै जाम्बा साख्रियाला आंखौ कमेन्टआवबो होदलाबायनायदों साफा सानै मानसिफ्रा। सोर सोर होदों बे गावनि पार्सनेल खोथासो, गावनो लुबैदों बियो, नङाबा गाव बे इनभल्भ दं बे जिरन्दाजों, राजिब दाजों, प्रफुल्ल दाजों, ओंखायसो बे खोथाखौ होनदों। खिन्थु बेक्तिगत गावखौ जुदि पार्सनेल सानोमोनब्ला बे मदनजों जगदान होगौमोन, मदनखौ बेबायदि कमेन्टबो लिरनाय नङामोन। आङो एक्सुवेलि दिनै आंहा बुंनांगौआ बेनो, आं कमेन्टआव लिरनायखौ नुदों। दिनै बिसोरो आंखौ साननो हागौ जौ फाग्ला बथलसे बिपिएफनि बादि। आं बिपिएफनि नङा, आं इउपिपिएलखौनो थैजासे नागारा, आरो आं इउपिपिएलावनो थाबाय थागोन। बेखौनो आं बुंहरनो सानदों रायजो राजा बिथांमोननावहाय, आंखौ नोंसोर मोजां मोनदो अननानै आरो सहाय हो। बेखौ आङो जिन्दिगिबो बे खोथाखौहाय बे इउपिपिएलनि सोमोन्दै बयबो रायजो राजाखौ जाग्रथ खालामनो थाखायसो बे खोथाखौ मैया आं होननाय जादों। बेखौ मानसिफ्रा बुंदों बिपिएफनि बायदि दा थाखा फैसा मोनजागोन, साख्रियाला साख्रि नामा बियो जाम्बा, आंखौ कमेन्टआव लिरदों। बे खिन्थु नंखाय आरो बे फल्स। आङो बेखौहाय बुंनायनि खारन जाहैबाय बयबो पाब्लिकफ्रा दिनै गोजौआव लिडार गैया, सोरबाया बुंनो हाया, सोरबाया बुंनो गियो, बेबायदि नङा रायजोफोर। दिनै साफा सानैल' आं बायदि बुंगोन, आरो बयबो बुंनांगौ बे खोथाखौ। मानो होनबा दिनै जिरन्दा सासे, बियो गसाइगाव डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आफादगिरि, आरो सासे प्रफुल्ल इस्लारि बे गसाइगावनि सेक्रेटारि, आरो राजिब दा इउथनि बियो सेक्रेटारि। बबेबा दाब्बा बबेबा राजिब दा थाग्रा भारा न'आव रायलायनाया बे जायाखै, रं जादों। आं बेखौनो बुंदों। दिनै बिसोर मिटिं लिंनानै सोरखौबा डिसिसन लायोबा आं बेखौ मानिना लागौमोन। आरो आङो चेयारमेन बिनायाबो आंखौ बिसोर बुंदों आं जाम्बा। आं जाम्बा नङा, आंहा मोन्थाय दं। बेयावनो बे पार्टियावनो फंबाय थैनाय मार्जित सारनाव सों, बयबो मिथिजोबगौ। आङो फंबाया आंना गबिन्द सारजोंनो, गबिन्द सारनि सिजफायाराव दंमोन जोंनि फंबाया मदराम बसुमतारी। आं राइट दं। आं पिस फरम दानायनिफ्रायनो दङ, पिसिडिआर दाबोबाय, आं दासिमबो दं। आं बिपिएफनि बायदि जौ बथलनि थाखाय आं बियाखै, आं बयखौबो जाग्रथ। बेनो नामा परिबर्तनालाय राजिब दा? बेनो नामा आदा इस्लारि? बेनो नामा जिरन्दा? नोंसिनि परिबर्तन होननाया सासे मानसिखौ बेबायदि दिनै आं बुंनो हादों, आरो आं बुंगोन थैजासे, आरो बुंलांबाय थागोन। जाथिनि थाखाय बर'खौ गुस्लायनाय होगोन। आं इउपिपिएलखौबो नागारा, बेनो आंनि थैजासे, बेनो आंनि सुरु। बावनो आं फंबाय फोथैबाय। जय हिन्द। आंखौ बयबो जगदान हो, आरो बे मबाइलखौहाय बे भिडिअखौ नायनानै शेयार खालाम। आं बारा बुंफेरा, उफाय गैयाव कमेन्टआव नुनानैहाय बे खोथाखौ आं दिनै बुंहरनाय जाबाय। जय इउपिपिएल, जय प्रमोद बर सरकार, जय गबिन्द सार। धन्यबाद, थेंक इउ।